एबसुआ आंखौ खेनबा मिथिं जाबाय नखलि साइन लांदों होननानै हैदोंब्ला दा रायजोफ्रा आंनि सायाव मा खालायनो हायो मा खालायनो हाया बिथांमोना खालायनो हागोन थानायाव एफआर हैनो होननानै आं ओंखारगासिनो दिनैनि नै जों रादाबगिरि बिथांमोननिसिम आरो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोखौ हामलायनाय बावहरबाय दा दिनै नैबे नारेंगुरिनि सिबिसालियाव आंखौ लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय नैबेवहाय माने जोंनि 4 नम्बर वार्ड सनापुर पन्चायतनि 4 नम्बर वार्ड माने 7टा गामिखौ लानानै मोनसे सावरायमेल जादोंमोन बे सावरायमेला ओरैबायदि जादों माने आंनि बिसि सनापुर पन्चायतनि प्रेसिडेन्ट इसा बसुमतारी नार्जारिया जे बिटिआर हाबनाय गामिखौ दानख'दों होननानै कमप्लेन हैदों होननानै बुंदों आरो लोगोसे नंखाय बे 7टा गामिनिफ्राय माने गावबुरा सेक्रेटारिनि सिल स्टाम्प आरो सहि लांनानै बै आंजों लोगोसे एप्लिकेसनाव होफादों होनदों दा बेनिखायनो बे दायथ'खौ जेनेबा जोंनि सनापुर पन्चायतनि सिङाव थानाय सोनाब दख'रा फरायसा आफाद बिथांमोनहा बे रायजो राजानो बे खोथाखौ माने खोन्थाहरदों माने फोरमान बिलाइ हिसाबै माने केस हैनाय हिसाबै 7टा गामिनि गावबुरा सेक्रेटारिनि नखलि साइन लांनानै सिल स्टाम्प लांनानै हैदों होनदों बेनिखायनो आंनि सायाव अजद होदों बेनिखायनो आं बे बुस्थुखौ जेरैखिबो जायाबा आंनो नांगौ मानो होनबा आंहा बिटिआर हाबनायाव आंहा फाजानाय गैया बिटिआरखौ जोंनो नांगौ बाथ्राया बेल' जादोंमोन जे जोंना बिटिआर हाबाखै होननानै अलरेडि पन्सायत जादोंमोन बे पन्सायत जानायनि उनाव बिटिआर हाबफिननायाव दाख्लै धनस्रि समस्तियाव भटार तालिकाया माखासे 8टा वार्डआ फैदों बे 8टा वार्डआव फैनायाव माने आंनि श्रीमतिया इसा बसुमतारी नार्जारिया जुथुरि पन्सायत प्रेसिडेन्ट जाबाय हिसाबै रायजोफोर माखासे गुबुन हारिफ्रा खावलायनाय हिसाबै मोनसे एमएलएनाव फरवार्ड लानानै एडिसिआव होदोंमोन जे आंनि सनापुर पन्सायत वार्डआव 8टा वार्डआ अलरेडि उदालगुरिनि जिल्लानि धनस्रि समस्तियाव माने खुस्रा तालिका भटार तालिकायाव फैदों बे मा जागोन होननानै मोनसे एप्लिकेसन होदोंमोन जाहाथे बेखौ लानानै आरो माखासे बुवा खालायनानै रायजोफोरनियाव मिसबिहेभ खालायदों आरो माखासे सोनाब दख'रानि फरायसा आफादफोरा रायजोनो सिगाङाव बुंहरदों जाहैदों माने रबि नार्जारिया जे सिल स्टाम्प नखलि माने अरिजिनालानो रायजोफोरनिफ्राय लानानै थांनानै साइन हैनानै कमप्लेन होदों जाहैदों दा आं बेखौसो बुंनो नागिरदों दा आंखौ जाय बिथाङा बा रायजोफोरनो बुवा बाथरि होदों आं बिथांखौ नै दा आङो दा थांनानै थानायाव एफआर हैनो होननानै आं ओंखारगासिनो जाहाथे साननैसोनि उनावनो बिथाङा आं बे कालप्रिटखौ हमगोन आं जुदि बिटिआर हाबनाङा होननानै नंखाय रायजोनि सिल स्टाम्प आरो रायजोनि 7टा गामिनि गावबुरा सेक्रेटारिनि साइन लांदों होननानै जेरै गरायमारि नारेंगुरि थारायबारि गारौ बस्ति ककिला बालिगाव आरो राजपुरनि आं नखलि साइन लांदों होननानै हैदोंब्ला दा रायजोफ्रा आंनि सायाव मा खालायनो हायो मा खालायनो हाया बिथांमोना खालायनो हागोन दा आंनि एगेन्स्टै जाय बिथांमोना आंखौ बुवा प्रसार खालायबाय थादों दिनैसिम खेनसेल' नङा बे खोथाखौ लानानै बिटिआर हाबहोनाङा होननानै एबसुआ आंखौ खेनबा मिथिं जाबाय दिनैसिम क्लियार खनबा जाबाय दा बेनिखायनो आं सिगाङावनो निउस होनो सानदोंमोन दा होथ'वाखैमोन उफाय गैया बांद्राय मेन्टेल टर्चार जाबाय गामिनि रायजो राजाफ्रा सिदा मानसि बिथांमोना रागा जोंलायनानै जोंनो बिटिआरखौ नांगौ मानो बादा होग्रा बिनि न'खौ थांनानै सावहैनांगौ बुख्रुबनांगौ बिसोरखौ बुथारनांगौ होननानै मैयासिम आं न'आव थालाय हानाय जादों बिनि थाखायनो जाय बिथाङा आंखौ बुथारनो होननानै मैया गामिनि सिगाङाव बुंदों बिथांखौ आं अलरेडि दा थांनानै थानायाव केस हैगोन दा सोर बुथारनो होनदों केस हैदों आं नोंथांमोना गाबोन माने आं दा थानायाव थांनानै केस हैनायनि उनाव मोनसिगोन आरो बिथाङा जे आंनि सायाव नंखाय बुवा खालायदों आरो उदालगुरि डिसि अफिसाव आंनि सहि आरो एप्लिकेसनाव रायजोफोरनि 7टा गामिनि नंखाय सिल स्टाम्प लादों होननानै केस हैदों कमप्लेन हैदों होननाय दं आरो दिनैनि बे 7टा गामिनि रायजो राजाखौ सोर लिङामोन दा दिनैनि बे 7टा गामिनि रायजो राजाखौ जोंनिनो मानगोनां रायजोआनो ज' जानानै मानगोनां जेनेबा नारेंगुरिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारियानो जायगाखौ थि खालायदों मेडेल जायगा होननानै आरो बिथांमोनानो ज' सावरायदों दा सावरायनायनि गेजेरजों जाबाय ओंखायनो आं बेखौ बुंदों दिनै आंहाथ' बिटिआर हाबनाय आंहा जेबो हेंथा गैया आंनि हिन्जावबो हेंथा गैया माथ्र' आं बेखौल' बुंदों जे पन्सायत जाखांनायनि उनाव बिटिआर हाबबा पन्सायतनि गोहोआ थागोन ना थाया होननानै नैबेखौसो कुइसन सोंबाय थानाय जादों दिनै सोनाब दख'रा आफादनि फरायसा आफादनि बिथांमोनाबो आंनो क्लियार होनो हायाखै आं सानसेखालि होन्दोंमोन ज' थांनानै डिसिनाव सोंहैनि क्लियार काट जानाया मोजां होननानै मानो गावजों गाव दाङाबाजि नैबेसिमल' आरो
दा प्रुफखौ मोनो ना मोनाखै दे नोंदि गामि 7टा गामिनिफ्राय गावबुरा सेक्रेटारिनि साइन लांनानै हैदों दा बे प्रुफआथ' दा गैथ'वा मानो होनबा बिथां सोनाब दख'रा फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा गामि गामि बे बुस्थुखौ हरदों जाहैदों माने खोन्थादों जाहैदों दा आं बिसिनि बिथांमोननिफ्रायसो देखायनो हानो हायाखै दा बे मिटिंखौ देखायनो हायाखै फरायसा आफादनि सासेबो फैनो हायाखै अब्लाबो आं जेरैखि जायाबो बे कालपेटखौ आं नागिरनासो गारगोन आरो